सारनर प्रेसमिट खेने ताम कारण तै खेले हामबाय चिनि ताफुं मेडिया न जों तिन और प्रेस मिट मार्क खालामनायनि कारण हिगे मनो चिनि मो 26 आश्रमबारी विधानसभा केंद्र विधानसभाओ तिप्रामथानो कप्लाइनखा ताई लाइट थानाय एडिसि चंमारिओ तिप्रामथानो कप्लाइनखा हिंगेंगे तिनि जोंगर नुखा नमनजय बिसिओ बीजेपी नि किछु गुंडा बाहिनी हाबै पंचायत सेगलाई उरपाटी लाइके मियाव बाहायनो हाय सेम घटना तिनि बाहायनो हाय सेम घटना तो बेखे बरंनाबो साया लासिया बिहियानि तमु आं मन साना मुसुमु आं सुनो पंचायत हामनानि मुसुम खांगे पंचायत चालांना मुसुम खांगे पंचायत इलेक्शन खायै जिति मानि परे हाबदि एडिसि बुतो बीजेपी रो हारिजाक